मोनबाय ना दाना NLB सासे NLB बाइक स्कुलनि मुङाव हमजाबाय दा 11 खान बाइकबो जब्द जाबाय दाना बिसनि समाव मा जाखो दाना जेरै दिनै NLB केदारा दिनै केम्पनिफ्राय होखांजानायनि उनाव दिनै बाइक मोनबायबो नै बाइक खावनायनि मुङाव बेखौ हमनो मोनबायबो बेखौ दाना जों फेक होनगोन ना रिल होनगोन बाथायाथ' जेनुइन बाइकआबोथ' मोनमारदों 11 खान बाइकआ दिनै मोनबायानो आरो दिनै NLB केदारा दिनै बाइक सिखाव हमजामारबाय अब्ला बेखौ दाना मा बुंगोन दाना आं दिनै नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ बेखौ नोंथांमोना मा बुंगोन दाना अब्ला आं मा फेक बुंदों नामा फेक बुंदों आंनि बुंनाय खुगानिफ्राय नङा होमबा NLB बाइक सिखावनाया आंनि खुगानिफ्राय बुंदों नङा होमबा फै आं नोंसोरनो खिथाना होनोसै नै आङो भिडिअखौ बेकग्राउन्डआव होगासिनो दङ बे भिडिअनि बुंनायखौ आं नोंथांमोननो खोना होगोन नोंथांमोना दसे खोना लागोदो बे भिडिअआवहाय बे पुलिस प्रशासना मा बुंदों बेखौ नोंसोर नायना लागोन नामा फै आं नायगोन আৰু একজন মানে হেৰি নাম পাইছো আৰু তাক মানে আমি ধৰিবলৈ এতিয়ালৈকে সক্ষম হোৱা নাই আমি বিচাৰি আছো এইটো ধ্ৰুৱজিত নাৰ্জাৰী মানে NLB কেডাৰ আছে উদ্ধাৰ কৰিলে এইটো NLB কেডাৰা बाइक सिखाव এইটো कुक्राझार टाउन बाइक खावगासिनोमोन दिनै बाइक खावनायाव हमजाबाय आरो आं बुंनो नागिरदों गथ'फोर दिनै नोंसोर बुजिबायना गथ'फोर नोंसोर दिनै सिखाव खावनानै सान्थि जानो नागिरदों नोंसोरखौल' बुङाखै आं गोबां माखासे बेबायदिनो दंबावो नोंसोर सिखावनि सोदोबखौ मानो मिथियालै मालायनि मुवा बेसाद खावनानै नोंसोर सान्थि जानो नागिरदों सिखावा थैजासे सोरबा खावनाय मोनजाफेरनाय दङ नामा मालायनि माने धोन सम्पथिखौ खावनानै नोंहा गोजोननाय लानानै बैनि जिउआव दुखु दाहा होनानै संसार जानो नोंसोर मा खामानि लादों बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव था दिनै नोंसोरो जेलाव थांबाय दोखो दोखो नोंसोर बुग्लिजाबाय बिसोरजों हा दोखो दोखो बुग्लिजाबाय आरो मा जुदि फादुनि नोजोराव गोलैयोबा नोंसोर बेसेबां गाज्रि बुजागौमोन नोंसोर स' नोंसोरो लेखा फरा फरायनानै मा गियान सोलोङो सिखाव खावनाय बिपदा नोङो आंथ' बुङो इसोरा नोंसोरखौ रावबो चान्स होआ ओंखायनो आं बुंदों 10, 15, 20 बारल' नोंखौ खावनो चान्स होयो नाथाय सानसेबाबो नों रक्षा गैखाया नोङो सुबुंनि आखायाव गोलैखागोन जायफोर सिखाव खावो जायफोर गुन्दामि खामानि मावो जायफोर गाज्रि खामानि मावो ससाइटिनि समाजनि बासायखायालै आफाफोर आं बुंखायो खुनु प्रानि रावबो बासायनो हाया दिनै हमजालायबायना नोंसोर बेसेबां गोबाव खावबोखौमोन सोरनि मेगनाव मोदै खोलैबोखोमोन नोंसोरो मालाय सोरजिनाय सम्पथिफोरखौ नोंसोर दिनै खावनानै नोंसोर फाननानै इन्जयमेन्ट लादोंमोन जौ लोंदों रंजादों मा बिसि फिसानो नोंसोर मा जानाय लोंनाय हैदोंमोन मा गाननाय जोमनाय हैदोंमोन दिनै नोंसोर मा मोनखो सानबेसे खावनानै मोनजानो बुजिनांगौ दङ सिखाव खावनानै गुन्दा लांसुनाय खामानि मावनानै मानि जिउजों गेलेनानै जिबनावबो खामानि दङ दान्दिसेल' बेफोरो जिउ मोनसे सुबुङाव जोङो खाफाल गोनां साननानै ला नों मानसि महरै उजिनो मोनदों नों सिखाव मावदोंबा आरो सोरबा दङबा सोलाय मोजां मानसि जानो नाजा नोंहा मानसि हिसाबै बे मुलुगाव उजिनानै नोङो मानसि उजिनो हानायखौ इसोरखौ नों बेसेबां खुलुमबाय था नोङो जुदि मानसि उजियाबालानो मोसौ जुनारफोर उजिनाय मोनब्ला मा जागौमोन दा बेनिखायनो नोङो दिनै इसोरनि अननायजों मानसि जोनोम मोननायलाय नोङो मोजां खामानि मावनो नाजादो आखाइ आथिं दङ मावनो दांनो हायो मानो सिखाव खामानि मावनांगौ मिन्थिखागौ सिखाव खामानि मावनाया लामाया बारा गोलाव नङा बुहुत गुसुं सानसेयाव हमजागोन आखाइ आथिं देफायजागोन आसि देख्रुबजागोन मेगन गावनि मोदोम रायजोफोरजों माला खालामजागोन रायजोनि दल जागोन नोंनि देहा सोलेरा रानलांगोन मानसिफोरजों बुख्रेब जानानै बाराय जानो हागोन नोंना बेनिखायनो जा मावबाय ओइबारनिफ्राय नोंसोर सोलायनानै मोजां मानसि जानो नाजादो समाय लादो दिनैनिफ्राय आरो आं सिखाव खावला आङो जा दं आंनि आखाइ आथिं थानायजों आंनि गोहो सोलोजों बोलोजों आङो मावनानै गुबुनफोरबायदि मावनानै आं रायजो जासिगोन साननानै मावदो इसोरा नोंसोरखौ निमाहा होगोन अब्ला आरो फिन आरो ओंखारफिननानै जुदि नोंसोरो आरो सिखाव खामानि मावबावोबा नोंसोरनि जिउआ बिपदसिन जाबाय खिन्थु बे आरो नायजे नोंसोर मा होनदों निउस मिडियाआव गोबां
दोल रायजोनि दल जानाय आखाइ आथिं बुफायजानानै बुथारजानाय बेसेबां सास्ति बुथारजादों थ' सिखाव खामानि मावनानै सानसे जानो नागिरदोंमोन बिल्डिं लुनो नाजादोंमोन नामा सिखाव खामानि मावनानै गारि मथर बायनानै बिल्डिं लुनो नाजादोंमोन बबेयाव सिमां नुदों मानसिखौसो नोंसोर खावनो हादों नाथाय गोजौआव थानाय इसोरखौ जों भगबान होननानै बुङो बेखौथ' खावनो हायाखैना बिसोरथ' नोंखौ नायगासिनो दङ नोंखौ जेब्लायबो लिरगासिनो दं ख्रे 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 नों मा खामानि मावगासिनो दङ आरो बिदिनो नोंखौ दिनै सयंखौ हरबाय नै दा दिनै नोंसोर मानसि जिउआव उजिनानै मानो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो हायो मानो लायो फालाय हामा दिनै नोंसोरो सिखाव खामानि मावामोनबा दिनै बेफोर दखान गैयामोन बे बैसोआव दिनै नोंसोरो मोजां लेखा फरायनानै नोंसोरो गावनि लाइफखौ दानायनि सममोन मा बैसो जादोंमोन दिनै नोंसोर बेफोरबायदि बैसोआवनो बेफोरबायदि खामानि मावबाय गाज्रि खामानि मावबाय मानसिफोरनि जिउआव दुखु होबाय बिथांमोनाथ' नोंसोरखौ बेसेबांबा सावहोखागोन दा होआ नामा गावनि बुस्थु थैजों बिखानि थैखौ दै खालामनानै थैखौनि गोलोमदै बोहैनानै खामायनाय रांजों बायनाय धोन सम्पथिया जुदि गोमायोबा बेसेबां बिखा खालामगोन आरो नों सानसे मोनजागोनब्रा मालायनि मुवा बिसोरखौ खावनानै नोंसोर सानसे मोनजागोन नायदो दाना नायदो आरो गमा जुदि बे हमजानाय जे मानसिया एनएलए बिनि जुदि केडार मोनब्ला नायदो बिथाङा एनएलए बि केडाराव थानानैनो माबायदि खामानि मावखोमोन बियो होमबा सारा एनएलए बिखौ फानबायना बियो दा 11 खान बाइक हमनाय जुदि रिल बा आरो जाय बिथाङा दिनै बाइक गोमाजानाय बिथाङाबो दिनै लांफैबाय बङाइगावनिफ्राय खावना लाबोनाय बाइकआ दिनै मोनफैबाय नै बा सोर नङा आङो दाना बेखौ ना सासेयाल'मोन नाथाय सासेया नङामोन नामा दा नायदो आफादाव थानायबो माखासे मानसिफ्रा सारा आफादखौ बिराद गिदिर बदनाम खालामो सारा एनएलए बिखौ दिनै बदनाम खालामना होबाय बे गथ'आ बिराद मोनसे लासिं सिं जायो स' बेनिखायनो नोंल' नङा आं नोंखौल' बुङाखै एबा नोंसोरखौल' बुङाखै जायफोर दासिमबो बिदिनो सिखाव दाखाथि मावनानै गावनि न'खर संसारखौ दैदेननो लायो बुहुलावबो दामावखा आं बुंखागोन मानोना इसोरा माने बारा गोबाव सम होआ जों मानसिखौल'सो जों मानसिजों माबालायनो हायो थगायलायनो हायो सिखाव खावनो हायो नाथाय इसोरखौ बोरै हानो इसोरनि फारावनो सानसे गोलैखागोन इसोरा नोंखौ हमनानै होखागोन सानसे ओंखायनो बेफोरबायदिनिफ्राय जिबनावबो खामानियाव दागेले बेफोरबायदि खामानियाव दागेले इसोरा लाइ होआ सुबुंखौल' जों थगायनो हायो आं बेखौ बुंखादों स्पष्ट बुंखाबाय दिनै नोङो जेलनिफ्राय गयोबा ओरैबायदि सरबांसा लाखादों कि आं जिबनावबो आं सिखाव खामानि मावनाय आं जाया आंनि आखाइ आथिंजों आं मावनानै जागोन होननानै नों सबसाला इसोरनिया बोर मोनगोन अब्ला बिफाबो नोंखौ बोर होगोन थिगैनो दङ मोजां जाबाय बिसोर दे मोजां मावना जादो बिदिसो मानसिया सोलायनो रोंनांगौ होननानै नोंखौ दिनै मानसिफ्रा बिराद आसिरबाद होगोनथ' नोंखौ निन्दा खालामनाय नङा आसिरबादसो होगोन नोंखौ उमुगा बिदि मावदोंमोन बिदि सिखाव जादोंमोन दा बिराद मोजां मानसि जाफिनबाय नोंखौ बेसेबां आसिरबाद होगोन स' जेलनिफ्राय गनायनि उनाव आं नोंसोरखौ खावलायबाय अननानै मोजां खामानि मावनो नाजादो बेफोरबायदि खामानियाव आखाइ दासै नङाबा नोंसोरो गोथाङैनो गोथै जागोन नोंसोरनि जिउआ जिउ दंब्लाबो गोथै महर जागोन मिथिबायना ओंखायनो दिनै आङो खावलायदों नोंसोरबो जोंनि बर' फिसा हिसाबै जेन' मोजां मावनानै गावनि न'खर संसार ग्रोम ग्रोम फिसा फिसौ लानानै रायजो जानो हायो फिसा गथ' गथायफोरखौ मोजां गियान आखल आखु फोरोंलांनो हायो आं बेखिनिखौनो आंनि साइडनिफ्राय जा हायो आं बुंनाय जाबाय